जायगाया माबायदि नै देखायगासिनो दं नोंसिनो ओरै फुरा गुवार दंजोबो ओमफ्राय नायनो थांनोसै जायगाफोरखौ बेंगालरनि जायगा जों लामा आरो माथावरि दै दंलै बेहाय नै दै दं नाबो मोनो खोमा दांलै ना बोनगासिनो दं ना बोनगासिनो दं बिदि जायगा मोनलाय मा नांबावगौ बेरायनोलाय दैयाबो गुवारथारानोलाय बे बेंगालर कर्नाटका जायगा बेयो बाट नैबेबायदि दै नुफेराखैमोन दिनै नुबाय जोंनि रुम खाथियावनो आरो बाट जों फैनाय जाया नालाय बेहाबो डिउटि थायोना ओमफ्राय दिनै सानडेमोन दिनै बेरायफैबाय आरो रुमाव थाबाय थानो बानानै ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो सानबाय नायबाय थादो नैबे लामाया बायनायगोनदां गोदान खोमफिननाय अखाजों सुस्र'जोब्बाय नै दैयाबो गुवारथारानोलाय हौरै दङ नै बिस्रा जिरायदों बै कम्पानि बेजों फिस लुनायबा साबसिन जाबावगोन थाबायनो इस दैयाथ' गुवारानो नैबे साबसिन जागोन नायनो नुबायना